खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थामथि खोलोबनि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिलाइ गथायनाया मैया जोबथा सानमोन मैयानि समाव 33 नं बिजनि बियाबनिफ्राय बिपिएफनि कमल सिंह नार्जारी 62 नं बरमा बियाबनिफ्राय इउपिपिएलनि भुपेन बर' 63 नं चापागुरि बियाबनिफ्राय इउपिपिएलनि उरखावगोरा ब्रह्म बिथांमोनहाबो बिजाथिलाइखौ गथायबाय मख'नो गोनांदि 63 नं चापागुरि बियाबनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय उरखावगोरा ब्रह्म बिथांनो टिकेट होनायनि सायाव चापागुरि बियाबनि इउपिपिएल मददगिरिफोरा बोराबखांदोंमोन आरो उदां बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायनो होननानै फोरमायथिदोंमोन दा बिथांमोननि गेजेराव टिकेटखौ लानानै जेबो एना एनि गैला होननानै फोरमायथिबाय प्रमद बर' बिथाङा बिथांमोननि अनगायैबो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गावनि मददगिरिफोरखौ लाफानानै मैया जालुकबारि बियाबनि थाखाय बिजाथिलाइखौ गथायबाय आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै पुलिस बिफाना गोख्रों सिग्रोमनाय खामानिखौ मावगासिनो दङ बे समावनो चिरां जिल्लानि बिजनि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय दलहापारा टलगेटआव हाथियारजों लोगोसे 4 सुबुंखौ हमनो हादों हमजानाय 4 सुबुंनिफ्राय पुलिसआ गंसे पिस्टल गरब्रै गुलि आरो माखासे रां हमनो हादों मख'नो गोनांदि बिसोरो गंसे स्विफ्ट डिजायर गारिजों फैगासिनो दंमोन बेयावनो पुलिस बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव बिसोर 4जों लोगोसे हाथियारखौ हमनो हादों आसाम बिधान सभानि सेथि खोलोबनि बिसायख'थिया मोन 47 बियाबाव 27 मार्चआव खुंजागोन गिबि खोलोबनि बिसायख'थिनि थाखाय सा 264 बिजाथिफोरा बिजाथिलाइखौ गथायदों बेनिनो सा 264 बिजाथिफोरनि मादाव सा 259 बिजाथिफोरा जमा होनाय सेल्फ एफिडेविटनि सायाव एडिआरआ मोनसे रिपर्ट दिहुनदों सा 259 बिजाथिफोरनि मादाव सा 97 बिजाथिफोरानो थाखो 5 निफ्राय थाखो 12 सिमल' फरायनाय सा 157 बिजाथिफोरा ग्रेजुवेट एबा बेनि बांसिन फरायनाय सा 4 बिजाथिफोरा डिप्ल'मा हल्डार आरो सासेया लिरनो आरो फरायनोल' रोंनाय बिजाथि रिपर्टनि बायदिब्ला आसाम जातीय परिषदनि गहपुरनि बिजाथि गपाल फुकन बिजेपिनि बिपुरिनि बिजाथि आमिया कुमार भुइया आरो कंग्रेसनि शिबसागरनि बिजाथि अंकिता दत्त बिथांमोनहानो गिबि खोलोबनि बिजाथिफोरनि मादाव बांसिनै सोलोंथाइ थानाय बिजाथि अदेबानि डक्टरेट डिग्री थानाय बिजाथि गुबुन फारसेथिं भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि सुटियानि बिजाथि अनिला बसुमतारी बिथाङा लिरनो आरो फरायनो रोंनायल' बिजाथि एनडिएफबिफोरखौ लानानै जि गोरोबथा जानो गोनांमोन बेयाव लिरनाय बायदिब्ला बारग' एनडिएफबिनि गासै दैदेनगिरिफोरजों लोगोसे बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा जोबथेसालिनिफ्राय जेनेरेल एमनेस्टिनि गेजेरजों उदां जाबोनांगौमोन आरो बेनो जानो थांगासिनो दंमोन नाथाय माखासे दैदेनगिरिफ्रा गाव गावनि राजखान्थि गोहोनि थाखाय सोलाय सोल' खालामदों जायनि थाखाय बिथांमोनहा दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखै बे अजदखौ दैखांदों बारग' एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिनि बिनानाव अनजालि दैमारि बिथाङा बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि जाय दैदेनगिरिनि सागान नङाब्लानो बिटिआर गोरोबथाया जानाय नङामोन बिथांखौ सागान होनो थाखायल' जोबथेसालिनिफ्राय दिहुननानै फिन जोबथेसालियाव जोबथेहैफिनदों गोजोन गोरोबथा मोनब्ला दिनै गासैबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानानै गोजोनै थानो हानाय जानांसिगौमोन होननानैबो बुंथिदों बेजों लोगोसेनो गोजोन गोरोबथानि उनावबो जोबथेसालियाव थानांनाया बुहुमावनो बिदिन्थि गैया मानोना गोजोन गोरोबथा जानायनि उनाव बिथांमोनहा गोरोबथानि खामानियाव रायजोफोरजों सामिल जाफैनांसिगौमोन होननानैबो बुंथिदों बिथां अनजालि दैमारिया बेनि अनगायैबो बिथां अनजालि दैमारिया बिजेपिनि हेंथायैबो बुंथिबावदों दि बिटिसिखौ रावबो जासिनानै होआखै बेनि थाखाय 60-70 बोसोर सिगांनिफ्रायनो गोबां बर' फिसाफोरा जिउ बावबोदों जोबथेसालियाव जोबथेबोजादों आरो गोबां आइजोफोरानो जिनाहारि खालामजाबोदोंमोन बेनि उनावसो बिटिसिखौ मोननो हादों रावबो बिजेपिनि मानसिया बिटिसिनि थाखाय जिउ बावनो गोनां जायाखै आरो जिनाहारि खालामजायाखै नाथाय दा जायफोरा बर'फोरनि सोमावसारनायाव जेबोखौनो बाहागो लायाखै बे बिजेपि हान्जाया दा बिटिसिखौ सालायदों आरो गावसोरनि सिङाव बिटिसिखौ लांनो नाजादों होननानैबो बुंथिदों बिथां अनजालि दैमारिया बिपिएफनि बारग' मावफुं सोद्रोमा आरो बिपिएफनि दैदेनगिरि मन कुमार ब्रह्म बिथाङा मैया 30 नं सानजा क'क्राझार बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै बिधान सभा बिसायख'थि गेलेनो थाखाय बिजाथिलाइखौ गथायबाय बिथां मन कुमार ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि बिथाङा बिपिएफ जोनोम जानायनिफ्रायनो बिपिएफनि जानानै खामानि मावबोदों आरो बिथाङा खेबनै मावफुं सोद्रोमा महरैबो देरहाबोनो हादोंमोन बिथाङा बुंथिबावदों दि थांनाय 2015
आरो 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफनिफ्राय टिकेट बिदोंमोन नाथाय बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा टिकेट होआलासे थगायबोदों जायनि थाखाय बिपिएफ हान्जा एंगारनानै उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो ओंखारबोनो गोनां जादों होननानैबो बुंथिदों बिथां मनकुमार ब्रह्मआ। बेनि अनगायैबो 30 नं सानजा क'क्राझार बियाबाव इउपिपिएलनिफ्राय गोख्रों बिजाथि लरेन्स इस्लारि आरो बिपिएफनिफ्राय 6थि खेब एमएलए देरहाबोनो हानाय प्रमिला रानी ब्रह्म बिथां मोनहाबो बिसायख'थिखौ गेलेगोन। बे बेलायाव बिथां मनकुमार ब्रह्मआ बुंथिदों दि इउपिपिएल आरो बिपिएफनि नांज्लायबाय थानायावनो उदां बिजाथि महरै बिथां मनकुमार ब्रह्मआनो देरहालांगोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौफैयो। मोसाखौ लोगो हमहैनो होननानै न'निफ्राय ओंखारबोनायनि उनाव थारैनो सिरियाखानानि सिंह थाग्रायाव बाज्रुमहैदों। बे जाथाया जादों कलकातानि आलिपुर सिरियाखानायाव। सासे 40 बोसोर बैसोनि गौतम गुचेत मुंनि सासे मानसिया कलकातानि आलिपुर सिरियाखानायाव मोसाखौ लोगो हमहैनो होननानै न'निफ्राय सादुनि खसाब गाननानै ओंखारबोदोंमोन आरो थारैनो सिरियाखानानि सिङाव सिंह थाग्रा जायगायाव बारसोमहैदोंमोन। नाथाय सिंहखौ लोगो हमनो फैनाय गौतम गुचेतनि सायाव सिंहआ गाज्रियैनो गाग्लोबदों जायनि जाहोनाव गोदोना आरो फाफ्लियाव जोखोम जानो गोनां जादों। उनाव सिरियाखानानिनो मावथिफोरनि नाजानायाव गौतम गुचेतखौ रैखा खालामनो हादों आरो फाहामथायनि थाखाय कलकातानिनो मोनसे फाहामसालियाव दैथायहरदों। जाथायनि उनाव नखरनि मानसिफोरनो खौरां दैथायहरनायाव नखरनि मानसिफोरा बुंथिनाय बायदिब्ला गौतम गुचेतनि खर'आ बारा मोजां नङामोन आरो न'आवबो मोसाखौ लोगो हमहैनो होननानैनो खोन्थाबोदोंमोन। इउपिपिएलआ जाख्ल'नायनि हेंथायै जायखौ केस होदोंमोन बिनिनो बिधान सभानि टिकेट होनायखौ लानानै रायजो राजाफोरा गोबां सोंथि खालामदोंमोन। बेनि फिन बिटिसिनि इएम राकेश ब्रह्म बिथाङा बुंथिदों दि इउपिपिएल दोलोआ सेथि थिखादार मनरन्जन ब्रह्मनि हेंथायै जाख्ल'नायनि केस होदोंब्लाबो कर्टआ बे केसखौ लानानै जेबो थांखि फोसावथ'वाखै। बे केसआ कर्टआव जागासिनो दङ। जेब्ला कर्टआ थांखिखौ फोसावगोन अब्ला बिथांनि हेंथायै नांगौ बायदि राहा लानाय जागोन होननानै बुंथिदों बिटिसिनि इएम राकेश ब्रह्म बिथाङा। मख'नो गोनांदि इउपिपिएल दोलोआ जाख्ल'नाय गैयै सोरखार दानो थाखाय खोथा होबोनायनि सायाव नोजोर होनानै इउपिपिएल दोलोनिनो दैदेनगिरि उत्तम चन्द्र बर' बिथाङा सेथि थिखादार मनरन्जन ब्रह्म बिथांजों लोगोसे माखासे थिखादारफोर राजखान्थि दैदेनगिरिफोर आरो सोरखारि मावथिफोरनि हेंथायै थांनाय 22 फेब्रुआरियाव क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। बेनि सायाव केस नं 143/2021, 145, 406/420/408/409/409/409/409/409 आइपिसिनि गेजेरजों केसखौ रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। एफआइआरनि बायदिब्ला बिथांमोननि केसखौ सिबिआइनि गेजेरजों नायबिजिरनो थाखाय गुवाहाटीनि हाइ कर्टआवबो गांसे पिआइएलबो फाइल खालामनाय जादोंमोन। इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि उत्तम चन्द्र बर' बिथाङा जाख्ल'नायनि हेंथायै केस होखांनायनि एसे उनावनो इउपिपिएलनि सानजा क'क्राझारनि बिजाथि लरेन्स इस्लारि बिथांनि नुजाथिनायाव मनरन्जन ब्रह्मआ इउपिपिएल दोलोआव हाबदोंमोन आरो इउपिपिएल दोलोआव गोदानै हाबफैनाय मनरन्जन ब्रह्म जाय इउपिपिएल दोलोनिफ्रायनो जाख्ल'नायनि हेंथायै केस होजादोंमोन बिथांनोनो सोनाब क'क्राझार बियाबनिफ्राय इउपिपिएल हान्जाया टिकेट होदोंमोन। बेनि उनावनो रायजोफोरा जाख्ल'नाय केस थानाय मनरन्जन ब्रह्मनो इउपिपिएलनिफ्राय टिकेट होनायनि सायाव बायदि बायदि खोथा बुंदोंमोन। बिनिनो फिनखौ इएम राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रायजो राजाफोरनो बुंथिदों। डक्टरनि डिग्री गैयालासे अपारेशन खालामनायाव प्रेगनेन्ट आइजो आरो खुदियाया जिउ खोमानो गोनां जादों। बे जाथाया उत्तर प्रदेशनि सुल्तानपुराव जादों। डक्टरनि डिग्री गैयालासे गंसे नंखाय फाहामसालिखौ सालायगासिनो दंमोन। बे नंखाय फाहामसालियाव सासे मोदोमाव थानाय आइजोनि अपारेशन जादोंमोन। बे अपारेशननि उनावनो आइजो आरो खुदियानि जिउ खहा जादोंमोन। बेबायदि जाथाय जाखांनायनि उनावनो पुलिसनो खौरां हैनायाव पुलिसआ नायबिजिरनानै मिथिनो मोनो दि बे फाहामसालियाव डक्टरनि डिग्री गैयालासे फाहामथाय होनाया सोलिगासिनो दंमोन। बेनि उनावनो पुलिसआ फाहामसालिनि डक्टरजों लोगोसे 3 सुबुंखौ हमदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।